हाय लोगोफोर आं दिनै नोंसोरनो बिराद मोजां माने माबा देखायनो दे लोगोफोर नायलांबाय था आरो बे माने बिमानि साजा आरो नैबे बिमा गावब्रेंनि माने माबायदि साजा होदों गथ'फोरखौ माने शुटिं टाइम ना फोजानानै बेसारा नास्ताबो बानायना होबाय आंनो फुंनिफ्रायनो बिबार गायदों नालाय बिबारा माने थांनाय फैनाय बिथिं थांलाय बिथिं फैलायनो जेबो खामानि मावनो मोनाखै माने हाग्राफोर जादों इफोरखौ माने मावस्रांबाय आं मावस्रांनानै गावसोरखौ फोजांग्लुंना फैखाबाय आङो इदि खालाय सिखारदो होननानै ओमफ्राय नास्ताजों रुटिजों आंनो लाल साह बिदि फुदुंनाबो दोनबाय इसोर जानानै फैखांनानै आरो माने फरायनो होबा ज'आ नङा इसोरो गावजों गाव खेबलायनाय माबालायनाय खालायलायबाय थायो आदानि फिसाला सासे आरो आंनि फिसाजो सानै मा साजा होदों आं सिरि खिथाखुमानोसै लोगोफोर आंनाथ' नैया आसुगुर फुंनिफ्रायनो मैयानिफ्रायनो मावनानै बेद्रायलायलांबाबो उफाय गैया नै गोजा जाजोब्बाय माने साफा खालायाबाबो जानाय नंला दा थान्दा दिन फैदों साफा खालायबाय आं मैयानिफ्रायनो एसे हाबाय र' नै बेफोरखौ माने गावदांथार बेखौलाय बोरै साफा खालायलाफानो दोनो नै र' बस्थासे हा होनानै जि मोजां जादों बिबाराथ' बेनिखायनो साफा खालायलायबाय आं नैफोरथ' मावनो मोनाखै नै बाखि दङ बेफोर मावनो मोनाखै रानज्रब लांखाबाय आं नानै उफाय गैया एकदम सारिय'फाले बेफोरनो बेफोरखौ साफा खालायजोबनांगौ आं हाबो हानाय नङा सानसे मावलांबाय थायाबा ओंखायनो नैया साफा खालायगबाय बेफोरथिं नैया बिथिंबो जि अन्थाव बाथाव जाना दं बिदि बिबारखौ साफा खालायालाफानो दोनबा एकदम गाबनो ओंखारगोन आं दुखुआ मा बेनोसै बारा दुखु जागोन आं ओंखायनो आं देखायखुमानो दै लोगोफोर नोंसोरनो नायलांबाय था बेफोरखौ फुरा साफा खालायगजोबनो हाबाय आं बेफोरथिंनिया देखायखुमानि आं लोगोफोर नोंसोरनो मा खालायबावदों बिसोर नायहैनि आङो थिं नुहुरखुमानाय नङा मिनिनोबो ओंखारलायबाय आं बेसारा फरायनायखौथ' बादोंना इसोरो ओमफ्राय आरो इथिं सासे दं बाहेरायाव सिरि हाद्रायनायबो नङा माबा थाखुमाबावोसो